जोंनि बर'फोरनि महर मोखां अरहि अरहा जों जे बुङो मोनसे गिदिर हारि। खोरोमदाव औवारि बिथाङा माने उदालगुरि एबसु अफिसाव लेंहरदोंमोन आंखौ सावरायनो होननानै भिडिअनि कन्टेन्टनि सायाव सावरायनो फै होननानै थ' बेवहायनो आङो थांबाय। खुलुमबाय रायजोफोर, आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननो सिगांग्रो जासिनाय थाबाय। आरो जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, आङो बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय। नै दा आं नोंथांमोननो मेन जेनेबा खाम्फा बरगयारि सारा दाख्लै जेने गोथार बाथौ सानजों मा फोरमायामोन आं बेखौनो नोंथांमोननो सुंद' आपडेट लाबोदों। दा जोंना गोबां बै समाव सिगां थांनायनि बोसोराव जेन गोबां बर'जों बर'नो दाङाबादि गावथारलायनाय आर्मसजों जेन गावथारलायनाय, बेनो बर'नि हारियाव गोबां गोरों गोरों मानसिफोर आरो मोजां मोजां मानसिफ्रा जिउ गारनांबाय। दा मानि थाखाय जादों? बै समाव धोरोम खान्थियाबो, धोरोमनि आसार खान्थियाबो दुरबलमोन। दा बेखौनो मानाव गेदेर जोंना आगोलनि BPFनि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि सारा बे बाथ्राखौनो फोरमायदों। भिडिअ थांनायनि सिगां आं नोंथांमोननो बे आपडेटखौ होग्रोनो सानदों। मिस्टार इउटुबार मिस्टार दैमु, बियो जे मानाव गेदेर जोंना आबसुनि जे मा बिबान दं आं बेखौथ' मिथिला, खोरोमदाव बसुमतारी नामा सारा बेनि मबाइलखौ सेख'नानै लांनायनि जेन बिनि सायाव डिक्लेयार फोरमायदों। अब्ला मानि थाखाय जेन बिथाङा मबाइलखौ सेख'जादोंमोन, मानि थाखाय मा दायाव लांजादोंमोन, नोंथांमोना बिथांनि गेजेरजोंनो खोनासंबानो जाबाय। सेख'नानै लाखिदों। थ' मानि थाखाय सेख'नानै लाखिदों? आंनि मबाइलखौ सासे सुबुङा सेख'नानै लाखिदों। थ' मानि थाखाय सेख'नानै लाखिदों होनना बुङोब्ला आङो बेखौनो फोरमायनो नोंथांमोननो बे भिडिअसखौ बानायनाय जाबाय नोंथांमोन। थ' आङो दायोबो गुबुननि मबाइलजोंसो बानायगासिनो दङ भिडिअसखौ नोंथांमोन। थ' मेन रिजोना जाहैबाय दाखालि बावैसो जोंहा मोनसे ससियेल मिडियायाव शेयार जादोंमोन वाट्सएपआव। दा बे भिडिअसखौ लानानैनो मोनसे भेक्सिन लानायाव सासे हिन्जावसाया गाबदोंमोन। बे हिन्जावसानिनो आङो मोनसे भिडिअस बानायदोंमोन जेराव जोङो इन्टारटेन खालामो, माने रस्ट खालामनानै इन्टारटेन खालामदोंमोन। बे बिनानावखौ आङो फंनैसो बाथ्रा बुंनाय जादोंमोन। बेयावहाय आंखौ सावरायनो होननानै लिंहरदोंमोन जोंहा सासे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि, बिथांनि मुङानो जाहैबाय खोरोमदाव औवारि। बिथाङा माने उदालगुरि एबसु अफिसाव लेंहरदोंमोन आंखौ सावरायनो होननानै, भिडिअनि कन्टेन्टनि सायाव सावरायनो फै होननानै। थ' बेवहायनो आङो थांबाय। मोजाङै मोजां आंखौ 11 तारिख खालि फन खालामदों, ओमफ्राय 12 तारिखआव थांदों आङो। बेबायदिनो थांबाय, थांनानै माखासे खोथा सोंबाय आंनियाव, नोङो बे बिनानावनि सायाव मानो भिडिअस बानायदों बेफोरबायदि बुंबाय आंखौ। थ' आङो बुंबाय, आंनिया जुदि माबा मोनसे भुल जादोंब्ला सारमोन, आङो सोरहाबाफोर एफेक्ट जायोब्ला बे भिडिअसखौ रिमुभ खालामनाय जाखायो होननानै बुंबाय। दा आंना जुदि भुल जादोंब्ला आङो एप'लजि भिडिअ बानायगोन, निमाहानि भिडिअ बानायनानै होगोन आङो सरिनि थाखाय, बेफोरबायदि बुंबाय। अब्लाबो मानियासै बिथांमोना। थ' आंखौ ओरैबायदि माने स्लें वार्ड बाहायबाय, नोङो मोजां मानसि नङा, नोंखौ गोसो जायोबा जोङो दानो लंथं खुनानै भाइरेल खालामनो हायो ससियेल मिडियायाव। होमबा सारमोना बेफोरबायदि सासे दैदेनगिरि जानानै बे खोरोमदाव औवारि सारा माने बेफोरबायदि खोथा बुंनो मोनखो? दिनै बे सासे सुबुंनि थाखायनो, बे सारनि थाखायनो गासिबो एबसुआ बदनाम जानो हाया। आं एबसुखौ बदनाम होनो लुबैया। माने सारा बेफोरबायदि बुंनाङामोन आंखौ। आरो मबाइलखौ सिख'नानै लाखिदों सारा। मबाइलखौ सिख'नायनि थाखाय सोर अधिकार होखो सारनो? मबाइलखौ जे सिख'नानै लाखिबाय। सारा आंखौ बुजायनांगौसोमोन, बेफोरबायदि भिडिअस बानायनाङा, मा बानायनाङा, बेखौ बुजायबाय, बेखौ आं मानिदों। थेवब्लाबो आं सारखौ बुंदोंमोन, रिकुवेस्ट खालामदोंमोन, आङो एप'लजिनि भिडिअ बानायगोन। जुदि आंना गोरोन्थि जाबाय, आङो मानिबाय, आं गोरोन्थिखौ एक्सेप्ट खालामबाय, आङो सरिनि भिडिअ बानायगोन होननानैबो बुंनानै लाबाय। आरो बिनानावाबो आंखौ कुइसन खालामदोंमोन, बिनानावजोंबो आङो रायज्लायदों। गिनाय, बोराबनाय, खारखोमानाय, बागदावनाय, बेबायदिसो परिस्थिति नङामोनबा? नै मिलिटारि फैगौनो, नै पुलिस फैगौनो, नै उमुगा उरि जाबायनो, रावनिबो गोसोआव खुसि गैयामोन। मोसानाय गैलामोन जोंनाव, गेलेनाय गैलामोन जोंनाव, सावरि बादालि जानोबो ओंखारनो हालामोन जोंनाव।
हाबा हुखा जायोब्लाबो स्रोद स्रोद जाखोमानांनाय जादोंमोन। जोंनि गथ' गथायफ्रा गोसो होसारनानै स्कुल कलेजाव थांनो परिस्थिति गैयामोन। दा बेफोरनि थाखाय मा जादों, जोंनि बर'फोरनि महर मोखां अरहि अरहा, मिनिनो रोङै, मेगन जाखर जाखर, बेबायदि अबस्था जादों। जोङो बर' हारिया, जों जे बुङो मोनसे गिदिर हारि, बर' हारि गिदिर हारि, गेरेमसा हारि दानायनि जि जोंनि साननाय, बे साननायखौ जाफुंहोनो थाखाय धोरोमनिफ्राय लानानै शिक्षा, अर्थनीति, जोंनि साननाय हनाय, जोंनि गेलेनाय, मोसानाय, खननाय, दामनाय देनाय, समग्र फिल्डआवनो दिनै मोनसे दाफुंनायनि खामानि सोलिबाय थादों। जोङो गोलाव बोसोर आन्दलन खालामबाय बर' हारिया। बे समाव मा जादों, जोंनाव रागा जोंनाय, गिनाय, बोराबनाय, खारखोमानाय, बागदावनाय, बेबायदिसो परिस्थिति नङामोनबा। नै मिलिटारि फैगौनो, नै पुलिस फैगौनो, नै उमुगा ओरै जाबायनो, रावनिबो गोसोआव खुसि गैयामोन। मोसानाय गैलामोन जोंनाव, गेलेनाय गैलामोन जोंनाव, सावरि बादालि जानोबो ओंखारनो हालामोन जोंनाव। हाबा हुखा जायोब्लाबो स्रोद स्रोद जाखोमानांनाय जादोंमोन। जोंनि गथ' गथायफ्रा गोसो होसारनानै स्कुल कलेजाव थांनो परिस्थिति गैयामोन। दा बेफोरनि थाखाय मा जादों, जोंनि बर'फोरनि महर मोखां अरहि अरहा, मिनिनो रोङै, मेगन जाखर जाखर, बेबायदि अबस्था जादों। नाथाय दिनै गोदान मोनसे परिस्थिति फैदों जोंनि बे हालामाव, आरो बे समाव बेखायनो जोङो बर' हारिया, जों जे बुङो मोनसे गिदिर हारि, बर' हारि गिदिर हारि, गेरेमसा हारि दानायनि जि जोंनि साननाय, बे साननायखौ जाफुंहोनो थाखाय धोरोमनिफ्राय लानानै शिक्षा, अर्थनीति, जोंनि साननाय हनाय, जोंनि गेलेनाय, मोसानाय, खननाय, दामनाय देनाय, समग्र फिल्डआवनो दिनै मोनसे दाफुंनायनि खामानि सोलिबाय थादों। 30 बोसोर आगोल 10 बोसोरखौ मोनसे जुग होननानै बुङो। जुग मोनथामनि आगोल बाथौ धोरोमा माबायदिमोन नोंथांमोनहा एसे गोसोखां। जोंनाव मन्दिर गैयामोन, गोबां खोथा दान्थे दुन्थे जालायोमोन। फारौसो हाथारनांगौ, दाउसासो हाथारनांगौ, बोरमासो दाननांगौ, अमासो दाननांगौ, मन्दिर लुनो बेबायदि गैया, बर'फ्रा ओरैसो फुजियो ओरैसो फुजियो, गोबां धरनि जायोमोन, बिशृंखल। नाथाय दिनै बे बाथौ धोरोमा बबे पर्यायसिम सौफैखो, जोंनि मेगनावनो, नङा होमबा? दिनै बाथौ धोरोमा बिराद सुन्दर मोनसे धोरोम जाबाय, आरो बेखौ जोङो फोसाबबावगोन। जोंनाव मोनसे लिरनाय बिजाब गैयामोन धोरोमनि सायाव। गुबुन धोरोमफोरना जेरैहाय ख्रिस्टानफोरना बाइबेल दङ, जेरै हिन्दुफोरना रामायण, महाभारत, भागवत, गीता बायदिसिना दङ। जों दा बाथौफोरनाव बे रोखोम लिरनाय लेखा गैयैलाय जोंनि आलासिया फैबाय हनै धनन्जय बसुमतारी EM, बयबो खेबसे आफा खबनानै हो। बे लिरनाय गैयैनि खारनाव जोंनि चिराङाव फुजिनाया आलादा, हौरै दुधनैथिं फुजिनाया आलादा, अबेबा उदालगुरिना आलादा, बेबायदि जायोमोन। नाथाय
दिनै जोंनि गेजेराव जोबोद गियानि सानसुमैफोर फैबाय। बिथांमोनहा मोनफा मोनफा बिजाब लिरबाय। गथ' जन्म जायोब्ला मा खालामनांगौ, मानसि थैयोब्ला मा खालामनांगौ बर' समाज हिसाबै। नाथाय दिनै गोदान मोनसे परिस्थिति फैदों जोंनि बे हालामाव, आरो बे समाव बेखायनो जोङो बर' हारिया, जों जे बुङो मोनसे गिदिर हारि, बर' हारि गिदिर हारि, गेरेमसा हारि दानायनि जि जोंनि साननाय, बे साननायखौ जाफुंहोनो थाखाय धोरोमनिफ्राय लानानै शिक्षा, अर्थनीति, जोंनि साननाय हनाय, जोंनि गेलेनाय, मोसानाय, खननाय, दामनाय देनाय समग्र फिल्डआवनो दिनै मोनसे दाफुंनायनि खामानि सोलिबाय थादों। बै समाव जेनो सिगां जेन थांनाय बोसोरफ्राव बै समाव बर'फ्रा बेबायदिनो गोबां गावजों गाव बुलायलायबाय, दाङा बाजि जाबाय आरो हारिनि खहा जाबाय, धोरोम हारि बे समाव गावजों गावनो नांलाय खमलाय एक्सुवेलि बेबायदि जानानै दा बेबायदि परिस्थिति रोंनाय रानाय समाव एक्सुवेलि बेबायदि आनफर्चुनेट बेबायदिनो गावखौ मिसआन्डारस्टेन्डिं साननो नाङा। जोंनि गेजेराव फोथायलायनाय आरो हारि जौगाहोनाय बेबायदि साननाया थानांगोन। आरो बेबायदिनो नोंथांमोना जे नैबे मानाव गेदेर खाम्फा बर' गयारि बुंनाय जे बाथ्रा बियो थार सैथोआनो, नाथाय बिनि बिबुंथि बुंनायनि सायाव नोंथांमोनहा मा बुङो, नोंथांमोनहा नोंथांमोननि अनुभुति गोसोनि साननायजों फोरमायहरबानो